तो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय DB टेक्निकेल YouTube चेनेलाव नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय। दाख्लै बावैनिफ्रायनो आङो माने सोर इउटुबारा इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै मास मोनसेयाव बेसेबां फैसा इनकाम खालामो, मास मोनसेयाव बेसेबां सेलारि मोनो बिनि बागै आं भिडिअ बानायदोंमोन नालाय। दा गोबाङा कमेन्ट खालामनानै सोंहरदों आरोना आदा बि भइसनिखौ लाबो, बि भइसआ मास मोनसेयाव बेसेबां सेलारि मोनो, मास मोनसेयाव बेसेबां इनकाम मोनो, मास मोनसेयाव इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै बेसेबां फैसा खामायो बिनि बागै गोबाङा मिथिनो लुगैदों नङा होमबा। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं बि भइस फंबाया इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै मास मोनसेयाव बेसेबां इनकाम खालामगासिनो दङ। दा नोंथांमोना आङो दिनै खिन्थागोन आरोना बि भइस फंबाया इउटुबाव भिडिअ हगारनानै बेसेबां इनकाम खालामगासिनो दं। बिथांनिया फेसबुकबो दङ आरो इन्सटाग्रामबो दं, इउटुबबो दङ, मोनथाम दं आरोना बिथांनिया। ओमफ्राय बिनिफ्राय आरो मोनसे इउटुबावनो मोनसे चेनेल दंबावो, मोननै चेनेल दं इउटुबाव। दा आं मोनसेनिखौ खिन्थागोन आरोना, जिनाखि मेन चेनेल 2 मिलियननि बारा साबसक्राइबार दङ। बे 2 मिलियननि बारा साबसक्राइबार थानायखाय आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बि भइसआ बेसेबां इनकाम खालामो मास मोनसेयाव। थ' लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय। आं दा नोंथांमोननो खिन्थानोसै बि भइसआ मास मोनसेयाव इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै बेसेबां फैसा मोनगासिनो दङ दासिमहालागै। दा नोंथांमोना आं खिन्थागासिनो। नैबे आं सार्च खालामसै बि भइस। नै फार्स्टआवनो फैबाय बि भइस। नोंथांमोना नायनो हागोन। नै बिथांनि साबसक्राइबारा 2.6 मिलियन। ओमफ्राय बिथाङा इउटुब चेनेल क्रिएट खालामजेननायनिफ्राय, इउटुब चेनेल खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम 268था भिडिअ आपल'ड खालामबाय आरोना। बेनिफ्राय बिथांनि टटेल भिउसआ आरोना भिडिअ हगारजेननायनिफ्राय दिनैसिम 214 मिलियन जाबाय, 214 मिलियन। नायनो हागोन नोंथांमोना। नै बेनिफ्राय बियो 2019आवनो जिमेलखौ क्रिएट खालामदोंमोन, जुननि 12 थारिखआव। बेनिफ्राय नोंथांमोना साबसक्राइबार ग्रेडआ बिनिया C आरोना, C+, ग्रेडआ C। रेंकखौ नायनो हागोन बेसेबां नाम्बाराव दङ। नै बेनिफ्राय नोंथांमोना बिथांनि आर्निंखौ नायोब्ला बिथाङा दा दसे भिडिअ आपल'ड खालामनाया बिराद खमसै आरोना, जोबोद खमसै बिथाङा इउटुबाव भिडिअ होनाया। बिनिखायनो आर्निंखौ बिथांनिखौ देखायदों $249 लानानै 4K डलार आरोना, US नि $249 लानानै 4K सिम जायो आरोना। मालाबा बिदिनो खमायलाय बारायलाय जायो। बिदिनो भिडिअ दैलि होबाय थायोब्ला, भिउस मोजां थांबाय थायोब्ला बिथांनिया $2,000, $3,000, $4,000 बिदिबो थाङो आरोना मालाबा मास मोनसेयाव। दा बिथांनिया बिराद खम जागासिनो, $249। बेनिफ्राय $249खौनो लाबाय आङो इण्डियाननि रुपिसाव दा बेसेबां जागासिनो। बिथांनिया भिडिअ हगारनाय बिराद खमसै नालाय आं दा $249खौनो हमसै, $249 इन रुपिस। दा बि भइसआ 23,750 रुपिस मोनगासिनो आरोना बे मासाव, हमनानै ला। दा माने मालाबा बिदिनो बारायो, मालाबा खमायो। आं खमखौसो देखायदों आरोना, जि देखायदों दायो $249 जोंनि इण्डियायाव 23,750 रुपिस जायो आरोना। दा बि भइस फंबायनिया बेसेबांल' जाया आरोना, माने माब्लाबा समाव बिदिनो दैलि भिडिअ होबाय थानो हायोब्ला बेनिफ्राय बांसिनबो डलार खामायो। मालाबा $2,000, मालाबा $1,000बो खामायो। दा बिनि भिडिअआ इउटुबाव बिराद खमसै नालाय, भिडिअ होनाया बियो सम मोनाखै जानो हागौ बिथाङा। दा बेनिखायनो आर्निंआ एसे डाउन जादों आरोना बि भइसनिया। दा बि भइसआ हमनानै ला मालाबा दैलि भिडिअ होबाय थायोब्ला बियो $2,000खौ आरामसे खामायो आरोना। $2,000 बा नोंथांमोना साननानै लादो मासाव बेसेबां खामायो। साननैसो सिगाङाव आरोना $2,000, $3,000 बेबायदि खामायोमोन आरोना बियो। $2,000 इन रुपिस, $2,000 बा 1,90,000 जायो आरोना, 1,90,763 रुपिस। दानि जिनाखि इण्डियान रुपिसाव कारेन्ट दायो सोलिबाय थानायाव आरोना। दा माने सिगां समावसो सिगाङाव बिदिनो 3 लाख 4 लाख बेबायदि खामायोमोन आरोना बि भइसआ। दा खिन्थु बिराद खम जाबाय। दायो भिडिअ आपल'ड खालामनायाबो जोबोद खमसै नालाय बिथांनिया। दा नै बोसोर हिसाब नायोब्ला बोसोराव बिदिनो बिनिया 4.4K निफ्राय लानानै 70K सिम थाङो आरोना, 70,000 डलारसिम थाङो। $4,400 निफ्राय लानानै $70,000 सिम थाङो बोसोर हिसाबै नायोब्ला बोसोरसेयाव। अब्ला बोसोरसेयाव बे बेसेबां खामायगासिनो, हमनानै ला आं $5,000खौनो हमबाय दायो, दानि सोलिनायखौ आरोना, दानि सोलिनायाव बियो $5,000खौनो हमबाय आङो। $5,000 जोंनि इण्डियायाव बेसेबां जागासिनो दङ, $5,000 इन रुपिस 4,76,909.25 फैसा बोसोर हिसाबै नायोब्ला। दासान्दि बि भइसआ बिराद खम भिडिअ आपल'ड खालामगासिनो आरोना, बेनिखायनो आर्निंआ बेना एसे डाउन जादों दायो। दैलि रेगुलार भिडिअ होयोब्ला बिथाङा मालाबा बिदिनो $10,000बो खामायो। $10,000 बा मालाबा बिदिनो 10 लाख, 12 लाख, मालाबा 15 लाख बोसोराव बेबायदि जायो आरोना बि भइसनिया।
दा खिन्थु इनकामा बि भइसनिया बिराद खम आरो एक्सट्रा स्पन्सारखौ हमोब्लाथ' माने बारा जायो आरोना। दा आङो इउटुबनि रेभिनिउखौल'सो बुंदों, गुगोल एड्सनि थ्रुयै जिनाखि जोङो डलार मोनो, आर्निं मोनो, बिनि बागैसो आं बुंदों आरोना। दा खिन्थु बि भइसआ बिराद खम खामायो दा सोलिबाय थानायाव आरोना, माने भिडिअ होनायाबो बिराद खमखासै नालाय बिनिया। दा लोगोफोर नोंथांमोना बि भइस फंबाया गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै मास मोनसेयाव बेसेबां फैसा खामायगासिनो दं नोंथांमोना गोबाङानो मिथिनो मोनबाय। बिदिनो 25निफ्राय 30,000नि गेजेराव दायो मोनगासिनो आरोना रिसेन्टलि। दा माने भिडिअ आपल'ड खालामनाया बिराद खमसै नालाय, जुदि भिडिअखौ दैलि होबाय थायोब्ला बियो भिउस मोनबाय थायोब्ला बिदिनो 1.5 लाखनिफ्राय बिदिनो 3 लाखनि गेजेराव खामायो आरोना बबेबा मासाव। दा खिन्थु बिराद खम जादों बिनि भिडिअआ, दा शुटिं ना मा बानायबाय थादों बियो फिल्म, बिनिखायनो भिडिअ आपल'ड खालामनाया बेना नैबे बि भइस चेनेलाव बिराद खमसै आरोना। दा मालाबा अबेबा मासाव बाराबो जायो खमबो जायो, बिदिनो इउटुबनि आर्निंआ रावनियाबो माने फिक्स नङा आरोना, भिडिअ होनो हानायनि सायावसो जाहैयो। सोरबा मालाबा बिदिनो 60,000 मोनोब्लाबो सोरबा बायदिया बिदिनो भिडिअ आपल'ड खालामाबा बे मालाबा थाइसेबो मोनाबो जानो हागौ। जुदि भिडिअआ नोंना भिउसआनो फैयाब्ला आरो नोङो भिडिअखौनो आपल'ड खालामाबा बे मासाव, हमना ला दा आगस्ट मास सोलिगासिनो, आगस्ट मासाव आङो मोनसेबो भिडिअ होनो हायाब्ला, जुदि आरो बै फुराना भिडिअआवबो आंना भिउस प्लास जायाब्ला आङो सेप्तेम्बर मासाव पेमेन्ट मोना आरोना, बेबायदि आरोना इउटुबनि सिस्टेमा। दा नोंथांमोना दैलि रेगुलार भिडिअ होबाय थाब्लासो नोंथांमोना दैलि आर्निं मोनगोन आरो, बेबायदि आरोना। आरो भिउसबो थांनांगौ जायो, भिउसफोर थांब्लासो आर्निंबो जायो नालाय। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' दिनैनि थाखाय एसेनोसै। जायफोरा बि भइसनि आर्निंखौ मिथिनो लुगैदोंमोन नोंथांमोना दिनै मिथिनो मोनबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।